ada mengelai. Hah? Sebab lanjai heblai ni nuba. Viral खालामनानै channel grow जानांगौ ना. ओंखागुरा हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो आङो सफैबाय जाहैबाय बहाय लालबाग गार्डेना माबायदि दा नोंथांमोना आङो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय दा पाब्लिकफोरखौ नायदो ओरैबायदि जेव नै माखासेया दासो नायनो हाबदों माखासेया नायनानै ओंखारबाय जोंनिया दासो टाइमा जाबाय 5:00 जानोसै नै टाइमा ओरैबायदि जेव नै मानसिया माने गारि दोननो थाखायबो जायगा गैया जाहैदों माथो खालामनो जोंबो बैयाव दोननानैसो थाबायबोबाय दायो दासिमबो गेटआव मोनहैयाखै वाव पाब्लिक आयु दायो सफैबाय जाहैबाय लालबाग गार्डेननि गेटआव दा बेफोरबायदि साजायनानै दोननायखौ नुनो मोनदों नै नोंथांमोना नायदो ओरैबायदि बिहिर मानसिया very dangerous हाबनो मोनगोन ना मोना टिकेट मोनगोन ना मोना बुंनोना जोंहाय आरोखि ओरैबायदि जेवनो लोगोफ्रा बैयाव हाबलांदों नै हाबलांनोसै ओरैबायदि बिहिर नै लोगोफोर टिकेटनि बेसेनखौ नायदो मनाव लागायजोबखादों औ ओरैबायदि थोन थानानै हाबना जायगा गैया बिहिरानो ओरैबायदि बिहिर ओरैबो गासिनावबो बैथिंबो नायजोबनो हागोन गासिनावबो मोनबेसे गेट दङथाय नाम फोजाबोला दा सिगाङाव थांनानै नोंथांमोननो देखायनायसै दिनैहाय भारत उदांस्रिनि मुङावहाय बेसे मोजां साजायदों आं फैबाय थाखायो भारत उदांस्रि समावहाय बिराद मोजां साजायो गोदोनि नमुनाफोरखौ दिन्थियो दा जोंबो बेखौनो नायनो होननानै फैफिनदों बै समनिखौ गोसोखांनानैहाय आरो आयौ दा टिकेटआ मोनबावाखै ओमफ्राय जों सिगां नाहाय बेयाव जमा थानायसै आलासो जागोनलै ओरैबायदि बिहिर ना होंगो दोंगोल' खावनै ओरै नाहरदो ओरैबायदि बिहिर गोदो हाबदोंसै आयु बाथ्राखौ आन्दायलाबायजोबखाबायलै सौदुरलाबायजोबखाबाय हिनजावफोरजों खियां सौदुरलाबायजोबखाबाय खिलांगोसोना ना पाउदार फुननायसो मोदोमलांखो ओरैबायदि बिहिरना लोगोफोर नायदो नै बे गेट जाहैबाय ना गेटना हरै दंबावो मोनसेया ओमफ्राय सारिगिदिं नायदो ओरैबायदि मानसिना आग्लासो आयु लोगो दंमोनला आयु बिबारा नायदों ओरैबायदि मोजां साजायदों लालबागनि नमुनाखौ नायदो लोगोफोर beautiful बेबायदिनो जाहैबाय लालबागनि नमुनाफ्रा बायदि रोखोम नोंथांमोना नुनो मोनगोन रायजो राजाफोरखौथ' नायगिरिफोरखौ बुंनानै फोजोबहाखाया ओरैबायदि जेव दंखायनो सोरगिदिं ओरै खिथो बै बिबार साजायनायजों एसे नोंथांमोननो देखायलांजोबनायसै हाजोबथाराब्लाबो माबायदि साजायो भारत उदांस्रि सानावहाय सुबुंफोरनि होंगो दोंगोखौ नायदो माबायदि होंगो दोंगो ससमा गाननांगौलै ससमा गानाला सिख्लाफोरखौ नायनो हायाना समझ रहे हो ना मबाइलाव सोजोबनाय ना सिख्लाफोरखौ
सुबुंफोरनि होंगो दोंगो गोमोहाबबाय आं नोंनि महरखौ नुना ओरै बायदि बायदि जाग्रा लोंग्रानि नुजेनलायबाय नै नांनाय नाङिनाय खायालै लांखायो माबायदि गुंग्रुं गांग्रां मोसादों नायहैनि जोंबो थांनानैहाय हाबबाय वा खालामगासिनो नै जानो मा बाथाबलायजोबखो बिसिना नै Wow! Very dangerous! Ayo gue itu nama ओरैबायदिखा नै गायकफोर दंफैयोदां बै न'आव हाबनाय सिगां ओइ ड्रन उरायहोनाय हौरैसो खेबदों हायलायनो उल्था फाग्लासो लाखिबाय ड्रन बायसिगौलै आं वाव नायदो मानसिफोरखौ लोगोफोर ओरैबायदि बेखौ भिडिअ लानो हाजोबोलै रावबो बर' मानसि लोगो मोना माथो गोदोनायाव आर'नाइ लालायलायदोंमोन बर' मानसि लोगो मोनगौबा होननानै रायलायदेरगौबा होननानै आरामिंलाय बर' सिख्लाफोर लोगो मोनोबा खोन्थादे औ डाइरेक्ट हाइहेलाव मोनहैगोन आङो जागोन फाग्ला जोंनाय दिला नोंखौहाय नंगौना नङा होनायफोराबो सोर बिमा बिफानि फिसाफोर जाखोलै एफा जेवनो आयौ फाग्लासो 15 आगस्टआव बिदि जाहैनाय लालबागावहाय बै समावहाय आङो भिडिअ खालामनो मोनाखैमोन दिनैला हले मोनबाय वाव समायना सिख्लाफोर नै सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ जोबोद समायना लेथ्राफोर बायदिया बे न'आव हाबगोन जों दानिया ओरैबायदि होंगो दोंगो जानाय ओरैबायदि गिदिर बे न' सिङाव हाबनो थाखायनो आयौ गोलोमजोब्बाय लोगोफोर हाबनो मोनगोन ना मोनलालै जोंलाय लावथि लाना होसोबायो माथो पुलिसफ्राबो हनै आयौ आंनि लोगोफ्राबो थाबोजोबखो आन्दायलायबाय आङो दिन्थिनो हानाय नंलालै लोगोफोर नोंसोरनो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर बे सिङावनि बिबार बायदिसिना साजायनायखौ देखायनो हानाय नंला लोगोफोर नोंसोरनो ओरैबायदि लावै नै मानसिया फैबाय आयौ होस खर' थमफ्रा थमफ्राल' नुयो नै
ओमफ्राय जोंखि हाबनो हाबावो इयावहाय ये चाहिए हमको तो ये चाहिए जोंखि हाबनो हाबावो इयाव बेनिफ्रायनो नै माखासेबो बेसेबांबा गोलाव लाइन ओमफ्राय नोंथांमोननो दिखौ दिन्थिनांगौला मोनाबाय जोङो ओरैबायदि मोजां मोजां बिबार साजायोमोन राजाफोरनि गोदोनि नमनाफोर दा बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो गोसोमोन नाथाय मानसिनि ट्राफिकखौ नायदो ओरैबायदि गोलाव आं बोरै दिन्थिबावनाय नोंथांमोननोलाय बेनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय बयबो नायनो बिदोंमोन नाथाय आं दिन्थिनो हायाखिसै मानोना जों सारिथायावसो सफैखादों बेखायनो जोङो लेट जाबाय ओमफ्राय जों दा बेखौ नेयोब्ला बेयावनो हर थौबाय होननानै सानदों आरो बेनो लोगोफोर नङाब्लाथ' आं नोंथांमोननो दिन्थिनोमोन आरो माखासे बोरैबा दंबावोमोन आपको स्वागत है हमारा ऑफिशियल चैनल में चीटिंग करता है तू दा बेयाव हाबनो लामाखौनो मोनासै जोङो हा भाइरेल खालामनानै चेनेलाव ग्र' जानांगौ ना आहा ओंखागौरा खायसे बोसोरफ्राव बेबायदि मानसि नुवाखैमोन आं दिनैनि बायदि आग्लासो आयौ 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 ओरैबायदि मानसि ग्रोन ग्रोन ग्रोनल' बबे बिमा बिफानि फिसाफोर फैखो ज्राव ज्रावल'खा आयौ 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 नोंसाय बै बिबारावथ' हाबनोनो मोनासै जोङो बिराद मोजां मोजां साजायोमोन राजाफोरनि मुसुखाफोर बानायनाय मानाय बिदि खालामनानै दोनोमोन माथो खालामबावनो हाबनो मोनाखिसै लोगोफोर सिगांफोरनि बोसोरफ्राव फैला आं बेफोरबायदि नुवाखैबो मानसिया बांसिनबाय नामाब्रा मानसिखौ बांसिन बेबायदि नुबाय आङो हुस आयौ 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 बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांखांबाय ओमफ्राय बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्रायसो जोङो बेवहाय डाइरेक्ट फैनानैहाय नोंथांमोननो दिन्थिथारनोसै होननानैहाय 15 आगस्टनि मुङावहाय हाबफैदोंमोन नाथाय गैया ओरैबायदि लावै लावसि मानसि दङ बुंनानै फोजोब हाया ओ यादा माबायदि मोनखो